जानला मोनला खौरां हरोब्रा आंहा ओरैनो बिखा दुब दुब मोननानै खारखायाखै ओइ नों मोनसे आइडिया हरदोलै आंनो नङाबा सरकारनि माइरं मोनजानाया गिनांगौ जाबाय नों मेवाय नोंखौनो बेवहाय सोरजिमोना बर' सावथुनखौथ' आङो आवगायबो दिहुनखांबाय आङो ओमफ्राय जेनेबा निजा प्रडाक्सनाव एनबि प्रडाक्सनाव जेनेबा थुलुंगा मुभिखौ आङो दिहुननो आखायाव लादों ओमफ्राय जेनेबा रायजोफोरखौ आंनि मुभिखौ नायनानै हेफाजाब होनानै बा जोंनि कालसारखौ एसे आगोलसिम लांबाय थानो हायो मोजां जालांबाय थायो बेखौनो सापर्ट होनो थाखाय आं रायजो राजाफोरनि थाखाय आखाइ हमनानै खुलुमनाय जाबाय आरो बेखौ नोंथाङा माब्ला फोसावनाय जागोन बे सावथुनखौ बेखौ सावथुनखौ जोङो सेप्तेम्बरनि फार्स्ट उइकफोराव माने हगारनो होनना सानदों आरो बेखौ नोंथाङा इउटुबाव हगारगोन ना ओरैनो दिन्थिगोन बेखौ जोङो दुर्गा फुजा लोखि फुजा रास बिदि मेलाफोराव दिन्थिग्रोगोन दिन्थिखांनायनि उनाव जोङो इउटुबाव लास्टआव हगारगोन आरो गिबियावनो नोंथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय बे फिल्माव आं जाय रलखौ लादों सरासनस्रायै आङो गिबियाव कमेडि हिसाबै लाबोबाय दंमोन नाथाय नैबे थुलुंगा फिल्माव आंनि एक्सट्रा रल जागोन मानो होनबा बेयो सिरियास रल बेनि थाखायनो बे रलखौ खालामनानै मोजां मोनदों रायजोआ बेसेबां मोजां मोननो हायो बे रायजोनि बाथ्रा जाहैसिगोन अब्लाबो आं खालामनानै मोजां मोनदों रलखौ आङो नेगेटिभ रल लादों बेवहाय मानि सायाव बियो जाहैबाय पेटलार सरासनस्रायै मानसिफोरा ओरैनो थाब माहाजोन जानो लुबैयो नाथाय समाजाव जे जायखौ जों थाब माहाजोन जाजानो लुगैनाय खामानिखौ मावदों बे खामानिया दि समाजाव गाज्रि जाबाय दङ बेखौ लिरगिरिया दिन्थिनो थांदों मोजां मोनदों जिहेतु गासै बर' रायजो राजाफोरनिसिम बे सावथुनखौ माबायदि बोजबना लानो थाखाय खावलायगोन आङो गासै रायजोफोरखौ खावलायगोन फिल्मा मोजां जागोन बेखायनो गोदान प्रडिउसार हिसाबै बिथांखौबो थुलुंगा होनांगौ जाखिनि आर्टिस्टफोर दङ आर्टिस्टफोराबो गोजाम आर्टिस्टआनो दङ बिथांमोनखौ थुलुंगा होनांगौ आसा खालामगोन गासै रायजोफोरा नायनानै बिथां प्रडिउसारखौ हेफाजाब होगोन आरो आर्टिस्टफोरखौ थुलुंगा होगोन बेयाव गुबै माने मा गियान मोननो हागोन जोङो बे सावथुनाव बे सावथुनाव गियान मोननाया जाहैबाय मानसिफोरा गोरलैयै फैसा खामायनो थांनो नागिरनायाव समाजादि माबा मोनसे खहा जायो बेखौ दिन्थिनाय जादों बेखायनो बे फिल्मखौ नायनानै समाजा मा लामाजों थांबाय दङ मा लामाजों थांबाथाय जों समाजखौ फोसाबनो हागोन बेखौ जोङो मिथिनानै लानो हागोन दङ जोंहा मेन कास्ट हिसाबै लादों आङो हिर' हिसाबै सिमां सायनारि बेनिफ्राय हिर'इन हिसाबै दङ जोंहा प्रियंका लाहारि बेनिफ्राय मेन भिलेन दङ जोंहा आदा मेन्देला बेनिफ्राय बेखौथ' सिनायखायो बयबो बियो दङ मेन माबायाव गुन्दायाव दाखुआव बेनिफ्राय सोमावसार दङ निरिबिलि रामसियारि दङ बेनिफ्राय ब्रजेन्दा दङ आरो केमेरा दङ जोंहा प्रबिन बसुमतारी आरो स्क्रिप्ट लिरदों जोंना रबिन्द्र स्वर्गियारि बेनिफ्राय प्रडिउस खालामदों जोंहा पनान बर'आ बे सावथुननि गुबै माने काहिनिया माना बेबायदि जोंनि हिर'आ जाबाय उन्दैनिफ्रायनो बहुद स्ट्रागोलाव देरबोनाय फिसा फिला बिजनेस खालामनानै मावना जायो बेनि गेजेरावनो बेनो संसाराव माबा मोनसे हेंथा फैयो हेंथा फैनायाव आरो गुन्दाफोरजों एना एनि जाहैयो लोगो मोनलायो बेबायदि माबा एसे दं आरो बेनिफ्राय दा हिर' बुंनो थाङोबा थारमाने सासे हिर'नि सायाव मोजां मोननायखौ हास्थायनायखौ मोना लास्टआव गुन्दाफोरजों एना एनि जानायनानै मोनो आरो बेबायदिनो ओमफ्राय नोंथाङा गुबुनफोर बेबायदिनो डाइरेक्ट खालामखांबाय नामा डाइरेक्टर खालामखांबाय नामा आंथ' दा डाइरेक्सन खालामनाया दा गोबाङानो खालामबाय रजेनों खालामदोंमोन आं निजोम खालामदोंमोन फोरमायस'है गोसो खालामदों बेनिफ्राय गोसो बेनिफ्राय फाग्लि बायदि दं आरो ओमफ्राय बे सावथुना माबायदि जागोन होननानै सानो नों आंथ' आसा खालामदों नाजादोंबो आङो आगोलो जेसेबां सिनेमा बानायबोदों पाब्लिकआ जि मोनदों मोनाखै आं बुंनोबो हाला खिन्थु बेनिख्रुइबो आङो बांसिन मोजां बानायगोन आरो बेखौ आं गावनि गोसोजों सानदों